आङो दा हायद्राबाद एयारपर्टआव थांगासिनो दङ गुवाहाटि थांफिनसै न'आव थांफिनसै हायद्राबादाव फैदोंमोन थ' फ्लाइटनि थ्रुयै थांगासिनो दङ आङो फ्लाइटनि थांनायखौ गासिखौबो नोंसोरनो बे भिडिअ'आव देखायगोन बे ब्लगाव नोंसोरो बे भिडिअ'खौ मोजां मोनोबा लाइक खालाम शेयार खालाम ओमफ्राय बे चेनेलाव जुदि नोंसोर गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइबबो खालाम थ' माबा कमेन्टफोर होनांगौ दङ कमेन्ट खालामनांगोन थ' आंनि बे ब्लगाव नोंसोरो बिदिनो बेरायनाय ओमफ्रायसो जेरै ओंखाम ओंख्रि संनाय ओमफ्राय बिदिनो बहुद जायगा बेरायनाय आंनि बे ब्लगाव नुनो मोनगोन नोंसोरो थ' बिदिनो भिडिअ नायनो थाखाय नोंसोरो बे चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो खाथियाव नुनाय बेल आइकनखौबो प्रेस खालामनानै जाहाथे नेक्स्ट टाइम आं भिडिअ आपल'ड खालामबा नोंसोरो मोनहैयो थ' आंबो जास्ट ब्लग खालामनायखौ स्टार्टिं सोलोंदोंसो बिदिनो बहुद भिडिअबो आपल'ड खालामखांबाय नोंसोर बे भिडिअखौबो नायफिनबानो जाबाय जेनेबा नायफिननो हाबाय ब्लग आपल'ड खालामनो मोजां मोनो माने गावनि बेरायनाय माने जा एसे एक्सपिरियेन्स मोनदों बेफोरखौ नोंसोरजों शेयार खालामनो थाखाय बे भिडिअखौ खालामनाय जादों ओमफ्राय राम'जि फिल्म सिटियाव जों थांदोंमोन बहुत मोजां प्लेस बिनिखौबो आं भिडिअखौ अलरेडि आपल'ड खालामखाबाय नोंसोरो नायबानो जाबाय नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ साबस्क्राइब खालाम लोगोफोरखौ साबस्क्राइब खालामो थ' बेनो इउटुबावथ' बिदिनो साबस्क्राइब खालामनायनि खोथायानो फैबाय थायो बयबो साबस्क्राइबल' खालामसिनो साबस्क्राइब खालामनायाथ' जेबो लस गैया फ्रिसो साबस्क्राइब खालामनो थ' जेबो लस गैया आंबो जायनि मोनो बेखौनो साबस्क्राइब खालामनानै दोनो भिडिअखौ जुदि नायनानै मोजां मोनोबा नायबानो जाबाय थ' बे आरो थ' आं बे हायद्राबाद एयारपर्टआव थांगासिनो दङ आं हायद्राबाद हटेलाव दङ थ' एयारपर्टनियाव गाखोनानै माने मा खालामनांगौ गाखोनो थाखाय बेखौ आं देखायगोन दाखालिबो फ्लाइटजोंनो फैदोंमोन बेयाव हायद्राबाद बेखौबो आं आपल'ड खालामबाय अलरेडि ओमफ्राय नैबे गुवाहाटिसिम थांनायसिमखौ आं आपल'ड खालामसिगोन मा खालामनांगौ हायद्राबाद एयारपर्टनिफ्राय थ' नायलांबाय थादो भिडिअखौ Lions roaring in the morning sun, searching for a longer day. People feeling like the light has just come. We must never stop the way. Birds chirping and I hear my name, grasping into a life. Life is happy but it's so insane. We must merely make a start. Savannah, I'm coming home. Savannah, we'll never be alone. Savannah, the beauty of the world. Savannah, let's all take a walk. Savannah. एयारपर्टआव सफैबाय जोङो ओइनो बेनो एयारपर्टआ नायलांबाय थादो भिडिअखौ लास्टसिम नायदो एयारपर्टआ माबायदि हायद्राबादना बेसेबांबा गिदिर बहुद मोजां साफाबो लाव बेरासिम हाबफैनो मोनैनि थाखाय टेक्सिजों फैबाय जों बेफोरबायदि बुस्थुफोरखौ लानो मोना हमनो मोनोबाथाय जेलबो जानो हागौ फाइनबो जानो हागौ थ' बेफोरखौ लानो मोना बेयाव एलाउ गैया देलायग्राफोर माबा बुस्थु दंबा बेखौ ट्रलियाव सोनानै लानांगौ ओमफ्राय बारा बुरजाबो लानो मोना लिकुइड बुस्थुखौ जेरै थाव सेन बेफोर बुस्थुफोरखौ इलेक्ट्रिक आइटेमफोरखौ हेन्डबेगावनो सोनानै लाजोबनांगौ गासिखौबो ओमफ्राय गेजेराव चेकिंआव बख'नांगौ गोनां जायो बे गिदिर गिदिरखौ बर्डिंआव हरदो
बे 15 केजिसिमल' लिमिट दङ। ओमफ्राय बेग फिसा फिसाखौ आखायावनो लाबानो जाबाय। बे 7 केजिसिम माने एलाउ दं। फार्स्टआवहाय मेन गेटजों हाबनायाव टिकेट ओमफ्राय डकुमेन्टस लानांगौ, आइडि प्रुफ जिखुनु गभर्नमेन्टनि। ओमफ्राय दा बे बर्डिंआव दङ लाइनाव। बर्डिं खालामखांनायनि उनाव बेयाव टिकेट मोनगोन। टिकेटआव बर्डिंनि सिथाबनाय थागोन। ओमफ्राय बिनि उनाव लाइनाव थानानै चेकिं जागोन। चेकिं जानायनि उनाव नोंनि टिकेटआव मोनसे गेट नाम्बार होनाय दङ। बे गेट नाम्बारखौ नायदो। बे गेट नाम्बारखौ नायनानै गेट नाम्बारा बबेथिं दङ बेखौ नागिरदो। बेयाव गेट नाम्बाराव ओमफ्राय थाहैदो। बेयावनो जिरायनानै थाबाय थादो। ओमफ्राय टिभि स्क्रिनाव नुनो मोनगोन आरो एनाउन्सबो होगोन। एनाउन्स होनायखौबो मोजाङै खोनासंनानै लानांगौ। एखमबा गेट नाम्बारा सोलायफिनोबो, बेयो टिकेटआव लिरनायानो एक्जेक्ट जाया। थ' बेखायनो एनाउन्स होनायखौबो मोजाङै खोनासंनांगौ। ओमफ्राय टिभि स्क्रिनाव होनायखौबो मोजाङै नायनांगौ। बे एयारपर्टनि शपिं मल। नायदो लोगोफोर लास्टसिम। फ्लाइट टाइमनिफ्राय 2 घन्टा आगोलावनो एयारपर्टआव सहैबा मोजां जायो। चेकिं जायो ओमफ्राय बर्डिं जायो। बिनि थाखायनो आगोलावनो जों थांनांगौ 2 घन्टासो आगोलावनो, माने 2.5 आवार्स आगोलावनो जोङो सहैनांगौ एयारपर्टआव। जोंनि गेट नाम्बारा 106, ओंखायनो 106 गेट नाम्बारथिं जों दा थांगासिनो दङ। 101 to 112। जोंना गेट नाम्बारा 106। जों दा बे गेट खाथियाव थांनानै जिरायनानै थासिगोन। माबा उखैनाय जाग्रा जाहैसिगोन बेयावनो। ओमफ्राय नोंसोर टिकेटआवनो नायनानै लाखा जे फ्लाइट नाम्बारबो बेयाव लिरनाय दंखायो। एनाउन्स होयोबा फ्लाइट नाम्बार होनगोन। ओमफ्राय बबेनिफ्राय बबेसिम थांगोन बेखौबो होनगोन। बेखौ नायनानै लाखा टिकेटआव। जों दा सफैबाय गेट नाम्बार 106 आव। बे जाग्रा दखान, मा जानो गोसो जानो हागौ। नै आं जानो नागिरबाय, जागलाबाय। बैनो जोंना गेटआ। टिभि स्क्रिनाव नायनानै लाखानांगौ बेयाव। गुवाहाटि थांनाय बेयाव होखायो। नालाय गेट नाम्बारा 106, 107। थ' बेजों जों थांगोन। जों दा बासाव गाखोबाय। हायद्राबाद टु गुवाहाटि थांग्रा। जों गाखोगोन फ्लाइटआव। बे बासानो लांनानै दोनहैगोन। जों बेयावनो गाखोगोन। बे फ्लाइटआवनो जों गाखोगोन इन्डिग'। थ' बासनिफ्राय ओंखारनानै जों डाइरेक्ट थांगोन आरो। एसे लेट जाबाय फ्लाइटआव। टिकेटआव सिट नाम्बार होनाय दंखायो, बेखौ नायनानै जिरायदो। आं जिरायबाय, सेल्फि लाबाय। उइन्ड'जों खेबहरनाय बे भिउआ थाथ'वाखै दाबो फ्लाइटआ। बे जाहैबाय सिट बेल्ट। बेखौ गाननांगौ बिरनायनि आगोल। खेवनायाव बेखौ बिदि खेवो। बे सेफटिनि थाखाय बेखौ नायनानै ला। फरायबानो जाबाय, फरायनोबो गावसो खिथाखायो। बे जाहैबाय मेनु। बेयाव नोंसोर नायनो हागोन मा जानो गोसो बेनो। बे जाहैबाय नोंनि जाग्राफोर। दोननो गोसोबानो दोननो हागोन। नों पेपारखौ दोननानै फरायनोबा फरायनो लक खालामनो। बे जोंनि सिट पकेट। बुस्थुबो दोनथ'नो हायो बेयावनो। बिसोर गावसिनि इन्सट्राक्सन होदों। थ' रेडि जाबायानो खारनो थाखाय। मोनसे फ्लाइट फैदों, बेनि थाखाय थाथ'दों। खारबायानो नै बिरसिगोन गोजौआव
गुवाहाटीनि थाखाय बुहुद मावो बिरसिफोर गोजौ गाखोनोसैबा बेबो भिडिअ खालामदों भिडिअखौ लाइक खालाम बिरबाय दा गोजौ गाखोबाय गोजौनिफ्राय भिउसखौ नायदो माबायदि नुयो बुहुद मोजां नुयो फ्लाइटआव गाखोनानै बुहुद मोजां मोनो आरो बुहुद टाइम बासायो ट्रेनजों थांनायाव सानथामसो नांगौमोन खिन्थु फ्लाइटजोंहाय 2.5 आवार्सल' नांसिगोन बुहुद मोजां जेबो गिनांगौ गैया माने सोरबा सोरबा सानो जे गाखोजेननायाव बोरैबा मोनगोन खर'खौ बोरैबा मोनगोन खिन्थु जेबो मोना खोखिथिना हरबानो जायो खोखिथिना हरबाथाय जेबो मोना एसे जुदि बिरखांनायाव एसे मावो बेल' ओमफ्राय ओंखारनायाव एसे मावो गिनांगौ जेबो गैया बोथोरा एसे गाज्रि ओंखायनो बिदि जादों जोमैसिम हाबगासिनो दा नायलांबाय थादो भिडिअखौ लासिम लोगोफोर जाहैबाय हायद्राबादनि भिउ एयारपर्टआ एसे मेन टाउन एरियायाव जाया नालाय बेखायनो एसे दुब्लि बारि बायदि नुदों विंड'थिं नाहरनोबा सानग्लासखौ लाखा सानग्लास लायोबा मोजां जायो नाहरनो नङाबा मेगना बोरैबा मोनबाय थायो
नीचे जो यात्री गुवाहाटी में उतरेंगे उनसे निवेदन है कि गुवाहाटीयाव सफैबाय लोगोफोर चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामदो खाथियावनो नुनाय बेल आइकनखौ थुनानै बे भिडिअखौ लाइक खालाम शेयार खालाम थेंक इउ